मैदेर फिसा मोनदों चिरां जिल्लायाव रौनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय क'क्राझार आइपुवालियाव आइ नदि एबा आइ दैमायाव हराव गोजावबोनाय बानाजों बिमाजों गोदाव सोराव जाबाय। बिमाजों फिसाजों आन्दायलायबाय दैजों गोजावबोनानै। दा बेखौ रौनिकाटा फरेस्ट रेन्जआव दैखांनानै लाबोबाय, जोथोन लानो नागिरदों। जोबोर अन्थाव बाथाव। मैदेरा बुन्दि मैदेर नायनो जोबोद अन्थाव बाथाव जाबाय। गाइखेर मोनजायाखै। बिमा गैयिजों गाइखेर मोनजायैजों जोबोद दुखु नांबाय, गाबबाय। मैदेर फिसा मोनदों आइ नदि दैजों फैनाय। बिमा बिफा गैया। आइ नदि आइपुवालि ओनसोलाव आइ नदि दालांनि सिङाव दैयाव थाबायबाय थादोंमोन। दा चिरां जिल्ला रौनिकाटा फरेस्ट रेन्जनि आर्ट प्रटेक्सननि गासैबो लोगो लानानै हमनानै लाबोबाय रौनिकाटा फरेस्ट रेन्जआव। जोबोर अन्थाव बाथाव गाबगासिनो। बिमानि गाइखेर मोनजायाखै आरो लोगोफोर गैया, बिमा गैया। बेब्ला बिमाजों माब्लानिफ्राय आन्दायलायखो, बेसे गोबाव जाखो गाइखेर मोनजायैयाबा, बिमाखौ लोगो मोनहैयाबा। बाबा ठाकुर, जय बाबा ठाकुर, बाबा गणेश, बाबा गसाय खुलुमबाय, बाबाखौ खुलुमबाय। अन्थाव बाथाव, बिमा गैया, गाइखेर मोनजाया। বাবা মানুহ যিমান থাকিব ইমানে ভয় খাব, ইমান থাকিব মানে ভাল মানুহবিলাক লাগালে চাই থৈ দিলে। हगारनानै होफैनायाव हारसिं थाबायदों। अफिस कम्पाउन्डआव हगारफैदों। अन्थाव बाथाव जाथारबाय। बिमानि गाइखेर मोनजायैया बेसे गोबाव जाखो आरो दैयाव गोग्लैना बेसे गोबाव जाखो हरसे गोजोन। गाइखेरबो मोनजायाखिसै, बिमाबो लोगो मोनाखिसै, खस्थ' मोनबाय। हरसे दैयाव थानायजों आरो अखा सिजानायजों गोजांबाय। बेखायनो जि फानफबनानै बेखौ एसे दुंखांहोदों। दा मेंगानायनि जिरायगासिनो दङ। लेदार जेकेट गानहोदों। हाथि मेरा साथि, मैदेर फिसा दांनो मोननानै गोजोननाय मोनदों। हाथि मेरा साथि। मानसिनि अननाय जोबोद लुबैयो, आदर्श लुबैयो। दा जों गोमोन जाबाय, जोंखौ सिनायबाय, लोगो जाबाय। गिनाङालै थानांदेरजानांगौसो। गोमोन
घटनाया जाहैदों माने आइ दैमानि आपार स्ट्रिमाव माने मोनसे मैदेरनि फालोआ दै बारनो नाजानायाव बिसिनि माने मासे फिसाया फेमेल काप बियो माने 1.5 माससोनि फेमेल काप बियो माने दैखौ बारनो हायाखिसै गोजावनानै फैनानै बे गोदानै लुफुंजानाय आइपुवालि ब्रिजआव नांथानानै थाफैदों। बेखौ खौरां मोननाय लोगो लोगो जोङो माने मोनसे रेस्किउ टीम माने गोख्रैनो थिनहरनानै बेखौ साक्सेसफुलि रेस्किउ खालामनाय जाबाय। रेस्किउ खालामनानै दा रानिखाता रेन्जआव लाबोबाय आरो बेखौ माने ट्रिटमेन्ट होबाय थानाय जादों दा। बे जुनारखौ बहा दोनदों? बेखौ जोङो दा सानदों माने बिनि बिमानि फालोआ जुदि बेखौ जोङो लोगो मोनोबा बे बिमानोनो जोङो गथायफिननो सानदों। जुदि बे सम्भब जायाब्ला जोङो जोंनि रेस्किउ सेन्टार दङ मानासाव जोङो बेखौ माने लांगोन आरोखि लांनानै ट्रिटमेन्ट होनानै बेखौ फिसिनानै उनावहाय माने गोख्रों जायोबा हगारगोन आरोखि। हाग्रानिफ्राय मैदेर फालो फैनानै मानसि थाग्रा जायगाफोराव हाबनानै गोबां सुबुंफोरनि खहा खालामलांनायखौ जों नुदों। बेनि गुबै जाहोनखौ मा होनना सानो? बे एलिफेन्ट हेबिटेटआ श्रिंकेज जालांबाय। बिनि थाखायनो माने बिसोरो गावसिनि थाग्रा आरो जाग्रा नागिरनानै बायजोआव स्ट्रे जायो आरोखि। दा बे एलिफेन्ट स्ट्रे जानानै हिउमेन सेटेलमेन्ट एरियायाव एलिफेन्ट डिप्रेडेसना जाफ्लायबाय थानाय मोनसे घटना जादों आथिखालाव। दा बेखौ होबथानायनि गोबां मेजार्स लानाय जादों। जोंनि स्टाफफ्राबो बेनि हेंथायै होबथानायनि थाखाय सानफ्रामबो डिउटि खालामबाय थायो। लोगोसे सलार फेन्सिं बायदि माखासे राहाखौ लानाय जादों। लोगोसे माखासे माने जोङो हाग्रा ओनसोल खाथिनि रायजो राजाफोरखौ सांग्रांथि एवारनेस होनो थाखाय माखासे बेबादि टीम बानायनानै होनाय जादों जाहाथे एलिफेन्ट डिप्रेडेसनखौ जोङो बाङाइ खालामनो हायो।